गोथार शास्त्र बिजाबाव बेबादि लिरनाय दं। सोरबा गावखौ बुंनो हागौ ने आंनि गोसोआ गोथार, आंहा पाप गैया होननानै। गमामायैनो मोजांखौल' मावग्रा पाप मावथारै धोरोमिया मानसि संसाराव सासेबो गैया। जोङो पाप खालामाखै होननानै बुंब्ला जोङो इसोरखौ नंखाय बुंग्रा खालामो। धोरोमिया मानसि संसाराव सासेबो गैया। बोसोन बिजाब 20 बालाब 9 सिरि, उपदेशगिरि 7 बालाब 20 सिरि, गांसेनि जहन 1 बालाब 10 सिरि, रम 3 बालाब 10 सिरि। जागोन बुंब्ला आं पाप मावाखै, गोरोन्थि जागोन बुंब्ला आंहा पाप गैया। हाया नों बुंनो गावखौ गोथार, हाया नों थगायनो इसोरनि नोजोरखौ। गोरोन्थि जागोन बुंब्ला आंहा पाप गैया। नों मिथिया, नोंनि मावनायखौ आं मिथिया। आंबो सान्दों पापखौ मावखोमानो, नोंबो सान्दों पापखौ मावखोमानो। इसोरा मिथिजोबगौ, जानो हागौ नों रैसुमै सोद्रिमा। रैसुमैखौ सैताना होसोयो, सोद्रिमाखौ पापआव खोख्लैनो। गोरोन्थि जागोन बुंब्ला आं पाप मावाखै। सैतानहाबो दङ गुरै, बिहाबो दङ सैथो अनफ्लानाय। दङ बिहा हायनारि